आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आबसेबाव बरायफिनबाय 2024 नि लकसभा इलेक्शननि काउन्टिंआ सोलिबाय दं। बेनिनो आं नोंथांमोननो मोनसे बिगेस्ट आपडेट लानानै फैबावबाय। बे आपडेटआनो जाहैबाय अल इन्डियानि आपडेटखौ नायगोन, लोगोसे जोङो क'क्राझार आरो दरं उदालगुरिनि भट काउन्टिंनि आपडेटखौ जोङो लाइभ नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। नोंथाङा लिंकआव आङो मोनसे डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय डाइरेक्ट नैबे पेजाव फैनानै नोंथाङा इजियावनो चेक बानायनानै निजेबो लानो हागोन। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव अल इन्डियानि बेयाव आपडेट होदों। नोंथाङा नैबेयाव पार्टि वाइज रिजाल्ट स्टेटास नोंथाङा बेयाव नायनांगोन। टटेल दा नैबे भारतीय जनता पार्टी BJPआ टटेल नैबेयाव बिथांमोना सानै देरहाथारबाय दासिम आरो टटेल लिडिं खालामबाय दं, लिड लाबाय दं, आग बारायबाय दं। नैबे 239 बेखिनि लिड लाबाय दं। नोंथाङा नैबेयाव नायना लाबानो जाबाय। टटेल दासिम सानै देरहाबाय आरो 239 बेखिनि मानसिया दासिम लिड लाबाय दं, आग बारायनानै दङ। दानिया नोंथाङा रोखा जाबाय BJP पार्टिनिखौ। नैबेयाव जोङो मेन पार्टिखौ नायगोन। बेयाव इन्डियान नेशनेल कंग्रेस, नैबेयाव कंग्रेसनिया जाहैबाय दासिम बिथांमोना सासे देरहाबाय। नैबेयाव 99 जन 99 मानसिफोरा आग बारनानै दं, लिड लाबाय दं। नोंथाङा बेबायदि नायनो हागोन। इयाव गोबां पार्टिनि नोंथाङा बेबायदि बेयाव चेक बानायना लाबानो जाबाय। जोङो मेन पार्टिनिखौल' दा बेयाव नायबाय। टटेल मासिया दङ नैबे 540, नैबेयाव 500 टटेल 543 बेखिनि मासि दं। बेयाव साथामा दासिम देरहाथारबाय। नैबेयाव नोंथाङा नायना लाबानो जाबाय। नैबे टटेल लकसभानि मासिया 543, बेयाव साथाम देरहाबाय। नै दा टटेल मासि दंबावो 540 बेखिनि मासिया दा दंबावो। नोंथाङा बिदि नायना लाबानो जाबाय। दानिया जोङो नायगोन क'क्राझारनि आरो दरं उदालगुरिनिखौ। नोंथाङा नैबे सिलेक्ट स्टेट वाइसआव नोंथाङा क्लिक खालामनानै बेबायदि नायनांगोन। आङो बेनि प्रसेसखौ दहायबो खिथिदों नोंथांमोननो। नैबे स्टेटआव नोंथाङा आसामाव क्लिक बानायबानो जाबाय। जाय बिथांमोना गोदान नोंथांमोना बेबायदि बानायबानो जाबाय। लिंकखौ नोंथाङा भिडिअनि गाहायाव नायबानो जाबाय। दानिया दहाय जों नायदोंमोन BJPआ दासिमबो 8था मासियाव दङ, कंग्रेसआ 2 दं, UPPLआ 1 दं, AJPआ 1 दं। दानिया नोंथाङा नैबे कनस्टिटुएन्सि वाइस रिजाल्टआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। दानिया नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों दरं उदालगुरिनिखौ जों गिबियाव नायगोन। दरं उदालगुरिनिया मेन, नोंथाङा नैबेयाव नायबानो जाबाय। दासिम नैबेयाव लिड खालामबाय दं। नैबेयाव BJP भारतीय जनता पार्टिनि दिलीप शइकिया बिथाङा नैबे 5,47,709 बेखिनि मार्जिनजों बिथाङा बेखिनि नाम्बारजों बिथाङा आग बारायनानै दं। आरो नैबे माधव राजबंशी बिथाङा कंग्रेसनिफ्राय 3,52,839 बेखिनि मार्जिनजों बिथाङाबो दावगाबाय दं। आरो नैबे दुर्गा दास बर' बिथाङा बड'लेण्ड पिपुल फ्रन्ट पार्टिनि BPF दोलोनि बिथाङाबो 1,90,000 नैबे 1,90,000 नैबे 572 बेखिनि मार्जिनजों बिथाङाबो आग बारायबाय दं। नोंथाङा बेयाव चेक बानायबानो जाबाय। नोंथाङा बेबायदि चेक बानायबानो जाबाय। दानिया जोङो क'क्राझारनिखौ नायलायनोसै। नोंथाङा बेक खालामबानो जाबाय। आरो बेक खालामनानै नोंथाङा नैबे नोंथाङा कनस्टिटुएन्सि वाइस रिजाल्टआव थुनांगोन। भिडिअ'आ एसे प्रब्लेम जानो हागौ, मानो होनब्ला आङो आथुराव बानायदों भिडिअ'खौ। नोंथांमोना नैबेयाव नायनांगोन क'क्राझारखौ। नैबे क'क्राझार 1 नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। बुंनाया एसे गोनो गोथो जानो हागौ, मानो होनब्ला आं आथुराव बानायदों भिडिअ'खौ। दानिया नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों दासिम जयन्त बसुमतारी बिथाङा 2,35,000 नैबे 816टा बेखिनि भट मोननानै बिथाङा आग बारायबाय दं, लिड लाबाय दं। आरो खाम्फा बिथाङा BPF पार्टिनिफ्राय बिथाङाबो नैबे 1,96,316 बेखिनि भटजों बिथाङाबो आग बारायबाय दं। नैबे कंग्रेस पार्टिनि बिथां गर्जन बसुमतारीनि बिथाङाबो बारायबाय दं। नोंथाङा बेबायदि नायनानै लाबानो जाबाय। दासिम नोंथाङा नैबेयाव नायबानो जाबाय। UPPL पार्टिया टटेल 39,500 बेखिनि भटखौ बयनिख्रुइबो बांसिन मोननानै आग बारायनानै दं दासिम। बे दानि आपडेट। नोंथाङा नैबेयाव नायबानो जाबाय टटेल बेसेबां भटआ सानजाखो। नैबेयाव क्लिक खालामनानै नैबेयाव क्लिक खालामनांगोन नोंथाङा। जों बेयाव बानायबाय क्लिक। बेयाव क्लिक बानायनानै नोंथाङा नैबेयाव नायबानो जाबाय। टटेल नैबेयाव
6 लाख नैबेयाव 300 सरि नैबेयाव 6 लाख 3,497 बेखिनि टटेल भटआ क'क्राझार लकसभा एसेम्बलि कनस्टिटिउन्सियाव बेखिनि भटआ सानजाबाय। नोंथाङा बेबायदि नायनानै लाबानो जाबाय। भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबथ'बाय आरो नेक्स्ट आपडेट नोंथांमोननो आं लाबावगोन।